सासे बर' सिख्लानि बयफ्रेन्डजों बिराद गाज्रि भाइराल होनोबाथाय बयजोंबो नुजासारनाय गाज्रि खोनायो। आं मुंबो मिथिया थंबो मिथिया, नाथाय गोबां मानसिया आंनो वाट्सएपाव हरगासिनो दं, नै आदा नुवाखै नामा, नै भाइरालब्ला मालानिफ्राय माला अबेसिम स्प्रेड जायो जों मिथिया। दा बे खोथाखौ दोनथ'नानै दसे नैबे खौरांखौ होग्रोनो सानो जे जोंहा एबारनिफ्राय 3 थारिखनिफ्राय जिअ, एयारटेल, भडाफन आइडिया लिमिटेड मोननैजों मोनसे गासैनिबो पेकफ्रा बारायनो थांगासिनो दङ। जों गोबाङा लुबैदोंमोन जे मदियानो गभर्नमेन्ट दाफिनथों, दा इलेक्सनाव थांनाय फैसाफोरखौ बावसो बोखांफिनजोबसिगोन नामा खायफानि सोंलु। दा बेखौ आं आपडेट होनो थांगासिनो दं। बिनि सिगां गोदानै मोनसे हाथियार लालायनानै मोनसे राव ओंखारनाय मिथि मोनै सर्सनिफ्राय फैदों होननानै गोबां पर्टेल खौरां बिजोंफ्राव नैबे भिडिअखौ होदों। आं नोंथांमोननो होग्रोनो सानो बिसोर सोर आरो बिथांमोननि थांखिया मा। बिसोरखौ नायोब्ला जोङो मा बुंगोन, मा कमेन्ट होनो गोसो जायो। जय माँ भवानी, मैं कुलदीप सिंह भारत सरकार को यह बताना चाहता हूँ कि आज से ही GCLO अपना हाथों में अस्त्र उठा लिए हैं। जब तक कुछ बिहार को यूनियन टेरिटरी गठन नहीं करेंगे तब तक हमारा आंदोलन चलता रहेगा। जय श्री चंडी। मैं छत्रपति घोष আমার রক্তদিয়া হইল ইউনিয়ন টেরিটরি গঠন কর্ম। জয় শিবচন্ডী। মই ভূপেন কোচ যিকোনো বিনিময় আমি ইউনিয়ন টেরিটরি গঠন করি। जय शिवचंडी। मैं आज़ाद सिंह भारत सरकार को बताना चाहता हूँ, पहले मैं लॉरेंस बिश्नोई गैंग में काम करता था और आज मैं GCLO ज्वाइन किया हूँ। आने वाला टाइम में देश का सभी शक्तियों युवाओं का हाथों में शस्त्र उठा देंगे। जब तक भारत सरकार बिहार को यूनियन टेरिटरी गठन नहीं करेगा तब तक हमारा ये आंदोलन नहीं रुकेगा। जय शिव। थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय, बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो बुंनो हागोन। दा आं मोनसे आपडेट होनो नागिरनाया बिसोर जोंहा जिअ, एयारटेल गासैबो रिचार्ज प्लाना मबाइलनि जाय बेलेन्स प्लान थायोमोन बेयो जोंहा बारायजोब्बाय। अराउन्ड 25% दां बारायनाया। जों जाय रिचार्जखौहाय 2GB 155नि मोनोमोन बे 189 जाहैसिगोन। 209 रुपिसनि जायखौ 1GB पार डे सोयोमोन जोङो बेयो 249 जाहैसिगोन। माने 40 रुपिसानो इनक्रिज जाबाय। आरो जाय जोङो 239नि 1.5GB सोयोमोन बेयो 299 जाहैसिगोन। आरो जायखौ जों 299आव सोयोमोन 349 जाहैसिगोन। 49 रुपिस बा 50आनो हमदो, 50 रुपिसानो बारायबाय। आरो जायखौ जोङो इयारलि प्लानावहाय 2999नि सोयोमोन बेयो 3500निबो बारा जाहैबाय। ओरैबायदि बारायबाय दामा, साननानै नाय। जायफ्रा दायो सोनानै लाखागोन, इयारलि प्लान सोनानै लायोब्ला 25% डिसकाउन्ट मोनगोन, बे सोलिबाय थागोन। दा गोबाङा आसा खालामदोंमोन, लुबैदोंमोन आख' एबार मदि सरकार फैफिनोब्ला जोंहा गोबां बेसेनफ्रा खमायगोन। बारायनिफ्राय बारायगासिनो दं बेसादफ्रा, नाथाय आंनि बुंनाय नङा बेयो, खायफानि सर्सनि बायदिब्ला आदानि आम्बानिमोन बायदि जाय बिथांमोना गोबांथार गभर्नमेन्टनो टेक्स होयो। दा बैफोरखौ बोखांफिननो बिथांमोना डाइरेक्टलि इलेक्सन जोबनाय लोगो लोगो सरकार दाफिननाय लोगो लोगो बेखौ बारायबाय होननानै गोबाङा बुंदों। दा बे बारायनायाव नोंथांमोना गोजोननाय दं ना दुखु दङ अननानै फोरमायनो हागोन। सोआबाबोथ' उफाय गैया, गोबाङानो थानो हाया। माने दैलि निड बायदि जाबाय, जोंनि सानफ्रोमबोनि नांगौथि बा गोनांथि बायदि मबाइला। बाखि खामानिखौ बावनो हागौ जोङो, नाथाय मबाइला चार्ज दंना गैया मालाबा बावा। बोरायबाबो बुरै फिसाबाबो सेंग्रा सिख्लाखौथ' बाद, आंना मबाइला बेटारि जोब्बायहाय, आंना मबाइला रिचार्ज जोब्बायहाय, थ' बेबायदि जानायखौ जों नुनो मोनो। दा बेनि सायावहाय बर' रायजो राजाफोराबो आरो जायफ्रा भिडिअ नायगिरिफोर नोंथांमोनहा मा बुंनो सानो गोसो गोरबोनिफ्राय
मोजोमसे कमेन्टखौ लिरनो हागोन आरो खायफा रिसार्च सोखासिगोन नामा आंथ' सानगासिनो सोखानो ना सोआ सोबाबो वाइफाइ इउज खालामोबा लसबो जायो थ' हठात बिदि बारायबावनाया गोबां जायफ्रा हाजिरा मावो मायो गैयि न'खरफोर दं नांगौ जाथारो खबर सबर लानो फन मबाइल रिसार्ज माने मोनसे आरो बजाय जाबसिननानै होनाय बायदि जाबावसिगोन आरो जोंनि गेजेराव दा बेफोरनि सायावबो मा बुंनो सानो कमेन्ट होनो हागोन सासे सासेनिखौ रिप्लाइ खालामनो हागोन आरो गभर्नमेन्टखौ मेनलि प्रमद बर' सार हिमन्त बिश्व शर्मा आरो मदिनि गभर्नमेन्ट जोंनाथ' ट्रिपोल इन्जिन जानानै दं दायो साननो थाङोब्ला सेन्ट्रेल स्टेट आरो बिजेपिजों इउपिपिएलजों एलायन्स बिटिआरआवबो मा बुंनो सानो कमेन्ट होनो हागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ लोगो मोनगोन बै मोनसे चेनेलाव